उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जों 2020 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 27 खालाराव मोनसे गोनांथार सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारनिसिम मोनसे खावलायनो सानदों। बे जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्लायाव दासिम सोलोंथाइनि जौगानायनि हाराखौ नायोब्ला जों बे रोखोमनि जौगानाय परिबेखखौ जों नुनो मोनाखै। जाहोना जाबाय जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावहाय दासिम 119 भेन्सार स्कुल जानानै दङ आरो बे 119 भेन्सार स्कुलनि गेजेराव गासै गुदि फरायसालि हिसाबै 74, गेजेर फरायसालि हिसाबै 19 आरो गोजौ फरायसालि गं 16 फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ। बै भेन्सारखौ जोङो सरकारनि खाथियाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मावख' बिथांमोनखौ खावलायनो सानदों। उदालगुरि जिल्लानि बे गासै गं 119 फरायसालिखौ विदाउट कन्डिशन इन द लाइन अफ बिटिआर एकर्ड बिनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामना होनांगौ होननानै जोङो गोख्रोङै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आपिल खालामबाय। आरो बिनि गेजेराव उदालगुरि जिल्लानि सिङावहाय गासै गं 370 गुदि फरायसालि दङ। बिनिनो गेजेराव 71 गं फरायसालियाव मात्र सिंगेल टिचारजों रानजागासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो थांनाय गोलाव समाव उदालगुरि जिल्लानि सोलोंथाइनि मेट्रिकनि उथ्रिसारनायनि हार आरो लोगोसेनो बिनि हैखिक परिबेक बेखौ जोङो मोजां रोखोमनि मोनबोआखै। जाहोना जाबाय गभर्नमेन्ट स्कुलावब्लाबो दासिमबो बबेबा स्कुला मिरु जिरुबै हारसिं सिंगेल टिचारजों सोलिनानै दङ आरो गोबांद्राय फरायसालिया दासिमबो भेन्सार जानानै दङ। दा बै भेन्सार स्कुलफोरखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोहै उइदाउट कन्डिशन जिखिनि लानो गोनां दफा दङ बिनि गेजेरजों आसाम सरकारा थाबैनो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। आरो लोगोसेयैनो जों बेखौ गोग्गानानै बुंनो हायो बा सावरायनो हायो जे थांनाय 2006 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर फोसावखांनायनि उनाव लोगो लोगोनो जोंनि जिल्लायावबो 2007 मायथाइयाव मिशन क्वालिटी एजुकेशन दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावनाय बे मिशननि गेजेरजों जोङो खामानि मावदोंमोन। दा गोबां फरायसाफोरखौ लोगो हमनाय, गोबां फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय, गोबां फरायसानि बिमा बिफाखौ न'आव थांनानै लोगो हमनानै मोजां मोनसे सोलोंथाइनि आबहावाखौ दाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदोंमोन। दा बेनिनो रिजाल्ट हिसाबै 2007 मायथाइयाव जोङो गिबियाव उदालगुरि जिल्लायाव मात्र 8सा बर' मिडियामनिफ्राय मेट्रिक परिखानि रिजाल्टआव फार्स्ट डिभिजनखौ मोनदोंमोन। बिनि उनाव फैयै 2019सिम उदालगुरि जिल्लायाव गासै 217सा फरायसाखौ फार्स्ट डिभिजन महरै मोननाय जायो। आरो बिनि उनाव दुलाराय आसामाव गासै 1256 फरायसाया बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट डिभिजनखौ जोङो मोनदों। दा बेनि इभुलुसन बेखौ नायोब्ला दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' बिजोंजों फरायनायनि फार्स्ट डिभिजननि हार एसेबाबो बिनि ग्राफखौ नायोब्ला गोजौ जाबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा ओंखायनो थाबैनो जोंनि जिल्लायाव सोलोंथाइनि परिबेखखौ जुदि मोजाङै आरोबाव खालामसिननो थाखाय आसाम सरकारा थाबैनो जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ गोख्रों आखाइजों जेबो कन्डिशन दोनाजासे थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जयेन्ट प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायबाय। जों बयबो मिथिगौ जे मोनसे हारि थांनानै थानांगौब्ला बे हारिया बिजों थानांगोन आरो बे बिजोङा फरायसालियाव फोरोंजानांगोन। दा बर'नि थाखाय 1963 मायथाइनिफ्राय बर' बिजोङा फरायसालियाव फोरोंजाबोदों आरो बेखौ लानानैनो जों दिनै गोबां आवगायबाय।
गिबियाव गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो बेनिफ्राय कलेज लेभेलसिम दिनै फोरोंजाबाय, इउनिभार्सिटि थाखोआव दिनै बेयो फोरोंजाबाय आरो बेखौ लानानैनो जों आवगायबोदों। दा आथिखालाव जोंहा मोनसे जेंना फैदों जे फरायसालिफोरखौ सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामाखै। दा जोंनि जिल्लानि बेलायाव बे जेंनायाबो एसेल' नङा। जों दिनै जि मोनसे डाटा जोंनि आखायाव गोलैदों, जोंनियाव माने गोबां फरायसालि दिनैबो सरकारिकरन जायाखै आरो दाख्लैबावै जों खोनादों जे उदालगुरिनि IS बिथांनिफ्राय मोनसे भेरिफिकेसननि थाखाय बिथाङा मोनसे टिम थिनहरदों आरो बे भेरिफिकेसननि गेजेरजों जायफोर क्राइटेरिया बिथांमोनहा होदों बे क्राइटेरियाया जुदि फिलआप जायाबा, मिटआप जायाबा बे फरायसालिया थालांगोन होननानै बिथांमोनहा जोंनो मिथिहोदों। नाथाय जोंनिया मोनसे दाबिया बेनो जे खुनु मोनसे क्राइटेरियाखौ बर' बिजोंनि बेलायाव बाहायैखौ जों लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला जे बेफोर क्राइटेरिया थायोब्ला बर' बिजोंनि फरायसालिया थांनाय नङा। बिथांमोनहा माखासे क्राइटेरिया होदों, जेरै बिल्डिंनि बाथ्रा बुंदों, फोरोंगिरिनि बाथ्रा बुंदों, फरायसानि बाथ्रा बुंदों, हानि बाथ्रा बुंदों। दा बेवहाय जोङो जेनोखि जालांनाय मोनसे BTR जि मोनसे एकर्डनि स्पिरिट, बे एकर्डनि स्पिरिटजों जोङो गासैबो बर' बिजोंनि फरायसालिखौ लांनायखौ जों लुबैदों। बे जाबाय जोंनि बर' साहित्य सभानि डिमान्ड बा जोंनि बर' हारिनि मोनसे डिमान्ड बेयो। आरो बेजों लोगोसे जों दिनै बुंबावगोन जे उदालगुरि जिल्लायाव थानाय जायफोरनाखि बर' बिजोंजों लोगोसे एसामिस बिजोंनिबो माखासे फरायसालि दङ, एसामिस बिजोंनि फरायसालिफोरखौबो लांफानायखौ जों लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला जों फोथायो जे मोनसे जिल्लानि सिङाव बा मोनसे रायजोनि सिङाव बेवहाय जाथिखौ जोङो बोखावनो लुबैयाखै। बेखायनो जोङो बर' साहित्य सभानिफ्राय जों दिनै सरकारखौ आपिल खालामदों जे जायफोरनाखि बर'जों लोगोसे एसामिस बिजोंनि फरायसालिफ्रा दिनै उदालगुरि जिल्लायाव दङ, बे गासैखौबो सरकारिकरन खालामनांगौ होननानै जोंनि मोनसे बियो स्ट्रंलि मोनसे डिमान्ड बियो आसाम सरकारनिसिम। आरो बिनिफ्राय जों मोनबावदों जे दासिमबो जोंनि गेजेराव माखासे ओरैबायदि फरायसालिफोर दङ जायफोर फरायसालियाव दासिमबो बिगियाननि फोरोंगिरि गैया। दा बेबायदि बिगियाननि फोरोंगिरि गैयाबा मोनसे स्कुला बोरैहाय थांनानै थागोन? बे मोनसे जोंनि मोनसे गिदिर सोंलु बियो। मानो होननानै बुङोब्ला जे बिगियाननि फोरोंगिरि गैयाब्ला जों जायखौ बुंदों जे मोनसे आबुं सोलोंथाइ होनाय, बे आबुं सोलोंथाइ होनाया मालाबाबो सम्भब जाया। जोंनाव माखासे डाटा दङ, बे डाटाखौ आं दिनै बेवहाय होनो लुबैयाखै। जिखियानो जाया मानो बे जेरावनाखि साइन्सनि फोरोंगिरि गैया बा बिगियाननि फोरोंगिरि गैया, बेवहाय थाबैनो फोरोंगिरिखौ थिसननांगौ। आरो बेजों लोगोसे जों खोनादों जे बावैनो उदालगुरि जिल्लायाव मोनथाम बिअनि सिङाव जायफोरनाखि फरायसा खम बेखौ मार्चआव खालामनायनि बाथ्रा जोंनो मिथिहोदों। दा बेवहायबो जोंहा एसे आपत्ति दङ। जोङो बेखौ सानदों जे बिथांमोना बेखौ खालामनायनि सिगां बर' थुनलाइ आफाद बा बर' साहित्य सभा, बर' फरायसा आफादजों सावरायनानै बे खामानियाव आवगायोब्ला जों मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे जोंनिफ्राय डिमान्ड दंबावो जे एसे आगोलाव जों खोनादों जे हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि बाथ्रा। हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि बाथ्रायाव BDC डिरेक्टरनिफ्राय आसाम सरकारनो मात्र गंनैल' हरदों उदालगुरि जिल्लायाव, आम्बागाव हाइ स्कुल, खायजामाटि हाइ स्कुल। जोंहा बावबो आपत्ति दङ। बेखायनो जोंनिफ्राय जोङो जोंनि BDCनि डिरेक्टरनि गेजेरजों जों आसाम सरकारनो जोङो गासै गं 18 बर' बिजोंनि फरायसालिखौ हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि मोनसे फारिलाइखौ जों गथायदों आरो बे जोंनि गथायनाय फारिलाइनि डिमान्ड मथे बे जानांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो सरकारखौ खावलायदों। जोङो बेखौ गणतान्त्रिक भाबै जोङो सावरायगोन बिथांमोनजों, जों सावरायगोन, हानायमानि जों सावरायगोन। आरो नैबे जि जालांनाय दायो जि मोनसे भेरिफिकेसन, बेयावथ' जोंहा स्पष्ट जे जोंनि गासैबो LP स्कुल, ME स्कुल, हाइ स्कुल बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सरकारिकरन जाथारनांगौ। जोंनि जिल्लानिफ्राय प्राय गुबुन जिल्लासिम टेट जाय आनजाद पास खालामबाय बेखौथ' बोनानै लाना थांजोबदों। दा बेयाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनब्ला दासिम गं 77 फरायसालिया सिंगेल टिचारजों रानजानानै दङ। दा बै टेट जोंनि जिल्लायाव पास जानाय थानाय फोरोंगिरिफोरखौ गुबुन जिल्लायाव लाना थांदों। हायोब्ला बेफोरखौ थाबैनो जोंनि जिल्लायावनो लाबोफिननानै बिथांमोनखौ बै सिंगेल टिचाराव एपइन्टमेन्ट होनांगौ, बेखौबो जोङो दिनै खावलायनो सानदों। मानो होनब्ला टेटआ थेवबो आरोबाव BTCआ स्पेसियेल मोनसे खुंगोन, बेखौ गोबाव समनिफ्रायनो आरो खुंबोदों। दा बे खुंनानै जाय जिल्लानि फोरोंगिरि बै जिल्लायावनो थाहोनायखौ जोंबो लुबैजादों। मानो होनब्ला उदालगुरि जिल्लायाव गोबां दासिमबो सिंगेल टिचार आरो साइन्स टिचार आरो गुबुन गुबुन माने
माबानि साबजेक्टनि फोरोंगिरिफ्रा खालि जाना दंजोबो दा बेफोरखौ बै जायफ्रा टेट पास जाबाय बे टेट जानानै पास जानानै थानाय बिथांमोना गुबुनाव कन्ट्रेक्ट हिसाबै मावहैनो गोनां जानानै दङ दा बिथांमोनखौ उदालगुरि जिल्लायाव जिल्ला हिसाबैनो जिल्लायावनो मावफैफिननायखौ होफिननायखौ जों लुबैजादों बेखौ सोलोंथाइ बिफाननि मावख' बिथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आपिल खालामबाय। बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय भेरि आनफर्चुनेट होनना बुंनांगोन जेराव बर' बिजोंखौ बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रानो टेट पास जानानै दङ बा जोंनि हारिनि फोरोंगिरिफ्रानो टेट पास जानानै थाखाबाय बिथांमोनखौ गुबुन जायगायाव फाथायहरनानै आरो गुबुन बिजोंनि बा फोरोंगिरिफोरखौ जोंनि बर' बिजोङाव फोरोंहोथाबनाय बियो मोजां जायाखै दा ओंखायनो हानायसिम थाबैनो सरकारखौ जों खावलायदों आरो बिफानारि जा मावख' बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि जानानै थाबैनो गुबुन बिजोंनिफ्राय बर' मिडियामाव बा बर' बिजोंनि फरायसालियाव बै बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे एपइन्टमेन्ट होआ आरो बे रोखोमनि खालामबाय थायोबा फिनै जिखिनि गणतान्त्रिक जों जा माने सोमावसारनाय बेफोरखौ जों खालामफिननो गोनां जागोन जों बेखौ दिनै फोरमायनो गोनां जायो।